बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौ आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय जोंहा नैबे बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि 110थि बोसोरारि जि एनुवेल कनफारेन्स बियो जोंहा दिनै जोबथा सान बे जोबथा सानावनो दिनै आङो माखासे नोंथांमोननो भिडिअ खालामनो आङो हास्थायदों लोगोफोर दिनैनो आरो जोंहा माबायदि हाबाफारि जायो आं बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो जोंहा बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि मोनफ्रोमबो गामिनिफ्राय बेयाव बाहागो लाफैनो हानाय रायजो राजा नि धौखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो हास्थायगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आरोना जोंहा माबायदि मानसि जायो बे अब्ला लोगोसे आंजों लोगोसे फैफाबाय थादो लोगोफोर आङो दिन्थिलांबाय थागोन बिदिनो सिंनि माखासे नुथायफोरखौबो आङो नोंथांमोननो दिन्थिनो हास्थायगोन जोंहा बेयाव मा हाबाफारि जादों दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था जोंहा नैबेयावनो नै गोथार खुलुमसालि नङा नैबेयावनो बेनिफ्राय आरो जोंहा नैबे सिङाव दायो हाबाफारि जाबाय थादों आङो बे हाबाफारियाव आंबो सिङाव नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन जोंहा सिंनि नुथाय आरो माबायदि जोंहा बेयाव माबायदि इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय बाख्नायनाय हाबाफारिफोरा जादों आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो लोगोसे दिनैनि नैबे सानसेनि जि माखासे समफोर दङ बे माखासे समफोराव जोंहा माबायदि सोलियो आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिनो हास्थायगोन आरोना लोगोफोर दे अब्ला नायलांबाय था आङो सिङाव दायो हाबलांनोसै